आलासिफोराबो गाथा गोजासो सानैबो बिसोरनो माने लकेल दाउ आलु लकेल दाउजों दाउला दाउ खासि दै होस्रोबाय आरो खानियाव नै आलासिफोरा थांनो ओंखारबाय बारि बारबोबाय थांसै जोंहा ट्रेनसिम आग बारायना फैनोसै सिमेन्ट सापरिनि सासेया जोंहानि नैबे गथ'फोरनि बिनानाव नैबे आनैनि फिसाजो बिनानाव आरो ट्रेनसिम आग बारायनानै फैनोसै आलासि दोननानै आलासिया ट्रेन थांजानो गिनानै थांजानो गिनानै स्टेसन मोनफैबाय आरो हास्लाबाला फिसा गोनां नालाय आलासिफ्रा खालामजोब्बाय आलासिफोरखौ होसो होसो दासो लोगो मोनबाय नै ट्रेनाव गाखोनोसै ट्रेना खारथ'वाखैनो आरो नै जों दोननो फैग्रा आरो सानैबो ट्रेना नै मुरखंसेलेक ओमफ्राय माबा कामाख्या थांगोन ट्रेना नै बादाम बेफारियावनो बायसैहाय बादामखौ गाखो ट्रेन खारजासे थानोसै जोङो बादामखौनो लांफानोसै बादाम लानायफोरखौ गैला बावगारलांबाय सिरियाव गाखोनायखौ देखायनो हागोन ओरै थांनो हागोन सिरि दा थांदो र' ओरै गाखोलांगोन गाखोनाया मोनबाय आरो नै मोनफैबाय जोङो अभार ब्रिज गाखोदो ट्रेननि आलासि दोनफैनानै गाहायखि नायलांसै र' One side is on hold on express station bound for Meghalaya with land related to land from Petroleum. देखा जाना भी one side is on hold on express station with land. Let's take that.
सेलेक ट्रेन स्टेसन नांगौ जोङो गुबुन फारसेजों फैबाय जोंनि बिनानावमोन गाखोनाय ट्रेना दासो खारबाय आरो नै बेयो होथेना थाबाय नालाय नुवासै बै फारसेजों खारलांबाय मुरकन सेलेक लास्ट ट्रेन स्टेसन सानजान गथ'आ आंहाना गियोहाय सना नाय नाय ने गथ'आ गाबनो जादों आयु एफा गोसा गाबो नालाय आंनि सना नै मादैखौ दोननो फैदोंमोन ट्रेननि फेम्फा गाबनायजों गथ'आ गिनानै एकदम गाबहां जाबाय दं नै आंनि गथ'आनो गिदों सना आंनि सनाया गिदों आयु आं सना गिनाङालै बिमाया दं बिमा ट्रेन साइटिं जोंनि ट्रेन साइटिंआ एफा गिदिर नङा बेयो दा इन्टारसिटि मोनायाव थांगोन आरो गंसेया थांबाय बारा गिदिर नङा जोंनि ट्रेन स्टेसना सानजा लास्ट ट्रेन स्टेसन बेनिफ्राय आरो ट्रेन खारला अरुणाचल सिमा ट्रेन ओरै साइडजों थांसै ना ससे ओरै थांनांगौ आरो जोंना